आसा दिनै नोंथाङा जे बेयावहाय बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टार खुलिदों बेयावहाय नोंथाङा दिनै मा फोरमायगोन मा हामलायथि बावगोन? दा दिनै आङो गसाइगावआवहाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार खुलिदोंमोन आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बेवहाय थानाय जेसेबांखि बाखिन्दाफोर दङ बे बाखिन्दाफोरा आंखौ मोजां अनसायनाय होदों आरो गोजोन फोरमायनाय होदों कि जाय बुस्थुखौ थांनांगौमोन जों होसोलांनो एसेबां उसुबिदा मोनोमोन टाइमखौबो दंमोन बेवहाय जोङो मोननांगौआ बा मोनहैस'आ बेबायदि जायोमोन। नोंखौ होसोलांबा बे नङा टाइम होननानै मिलायनो थाखाय जोङो मोनबोआ क'क्राझार टाउनाव थाङोबाबो माबा मोनसे खामानियाव थांनानै ओरैनो बेयावदि हाबबोनो बेबायदि टाइमानो मिलाया। दा दिनै नों बेवहाय गसाइगावआव फैनानै जोंनि थाखाय मोजां जाबाय दिनै दसेबाबो टाइम दिहुननो हानानै जों गावनि देहानि फारसे नायनो हागोन होननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो गसाइगाव बाखिन्दाफोरा बांसिनानो बेनि थाखाय आं गोजोननाय दङ। दिनैनि समाव नोंथाङा क'क्राझार कुसुगाव आरो गसाइगावआव नोंथांनि थेरापिस्ट सेन्टारखौ खुलिबाय। उननि समाव बबेबा जायगाफोराव थेरापिस्ट सेन्टार खुलिनायनि थांखि दंबावो नामा? दा उननि समाव खुलिनायनि थांखि दङ। दा नैबे मोनथामखौ आङो हेन्डेल खालामनानै नायग्रोदों। दा बे मोनथामखौ हेन्डेल खालामनानै नायग्रोनानै दा माबायदि माबा फैयो आङो माबायदि टाइम मेनटेन खालामनो हायो माबायदि टाइम होनो हायो। मानो होनबा सासे पेसेन्टखौ दांजेननाय लोगो लोगो मोजां टाइम होनो हायाबा मोजां रिजाल्ट मोना। बेनि थाखाय आं बे मोनथाम थेरापि सेन्टाराव माबायदि टाइम होनो हायो आरो माबायदि रिजाल्ट दिहुननो हायो बेनि सायाव दिपेन्ड गोग्लैगोन उनाव खुलिहैया। नोंथांनि बे थेरापिस्ट बा मोदोम नानायनि गेजेरजों मा सानाय सुनायनि बेमारखौ आरायग' खालामना होनो हायो? दा आंनि बेयावहाय बड'लेण्ड थेरापि सेन्टारनि गेजेरजों बा आंनि नानायनि फर्मुलाजों स्लिप जानाय साइटिकेल प्रब्लेम जानाय जानजि सानाय गोदोना सार्भाइकेल स्पन्डलाइटिस आर्थराइटिस ओमफ्राय ओरैनो गासैबो मोदोमै सानाय आथिं लोरिनाय जेरै सोरनाबा बिदिनो शल्डार गनायखौबो सोनानै पेरालाइसिस पेरालाइसिस दा अनेकथा टाइपनि सानाय थायो जाय बुस्थुआ किडनि लिभार सानायनि अनगा सानि बा मोदोमनि हारानि बेफोरबायदि सानायखौ फाहामनानै हरनाय जायो आरोना। बड'लेण्ड थेरापिस्ट गसाइगावनि फार्स्ट पेसेन्ट दिनै दा नोंथांखौ एसे ट्रिटमेन्टबो खालामनाय जाबाय माबायदि मोनमारदों? दिनै आङो अबस्से नैबे बड'लेण्ड थेरापिक सेन्टारखौ अपेनिं खालामनाय लोगो लोगो आङो बेहायबो दिनै फार्स्ट प्रथम पेसेन्ट हिसाबै आं ट्रिटमेन्ट लाबाय। दिनै दासो ट्रिटमेन्ट खालामखांनायनि गेजेरजों आङो आंनि जइन्ट पेन हथात आथिंनि जइन्ट एंगेलखौ माने आगोलावहाय आङो फ्रि हिसाबै मुक्त मोनामोन मुभ खालामनो हायामोन। दिनै आङो नैबे सेन्टाराव फैनानै आं फार्स्ट पेसेन्ट हिसाबै ट्रिटमेन्ट खालामनायनि गेजेरजों आङो सेकेन्डनि मुहुर्तआवनो आङो रिलिफ मोनबाय। बेनिखायनो आं आसा खालामो बयबो रायजो राजा जायफोर बिथांमोनहा बेबायदि बेमारफोरजों भुगिनानै दङ बिथांमोनहा जाहाथे गोबाव खालामाजासेनो गावबा गावनि माखासे समस्याफोरखौ बा सानाय सुनायफोरखौ दूर खालामनो थाखाय नोंथांमोनाबो जाहाथे फैयो। जिहेतु आङो दिनैहाय फार्स्ट पेसेन्ट हिसाबै दिनै आं खालामजानानै आङो दासो जोबोद आङो मोजां मोनबाय। बेनिखायनो आङो उदाहरन हिसाबै गावनो जाजादों हिसाबै दिनै नैबे मिडियानि गेजेरजों बयखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोनहाबो सोरबाफोर सानाय सुनाय दङब्ला जरा सानायफोर दङब्ला नोंथांमोनहा थाबैनो नैबे बड'लेण्ड थेरापिक सेन्टाराव फैनानै जाहाथे सिकित्सा लाफैयो। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ बयखौबो आङो खावलायनाय जाहैबाय। एसे दिनै फार्स्ट पेसेन्ट हिसाबै गावखौनो गाव रिलिफ मोननायखाय दिनै नोंथांमोन बयखौबो रायजो राजाखौ जाहाथे नोंथांमोनाबो खस्थ'आव जाहाथे भुगियाजासेनो थाबैनो नैबे बड'लेण्ड थेरापिक सेन्टाराव फैनानै जाहाथे फाहामथाय लाफैयो। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोरबोनिफ्राय बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। जानजि सानायनि प्रब्लेम दङ। दा बे जानजि सानायखौनो माने बेवहाय न' खाथियाव खुलिनायखाय बेखौनो माने नाजानो फैदोंमोन आं। दा नाजानाया माबायदि मोनदों? नाजानानै एसे मोजां मोनदों आरोखि मथा मथि खम समायनि बिथोरावनो नानायाव एसे मोजां मोनजेनबाय। हयथ' खेबनै खेबथामजों हयथ' मोजां जालांगोन बायदि एसे आसा खालामदों आरोखि आं। एसे माने गोबाव समनिफ्रायनो सानायमोन बेबो सानायालाय बोसोरबा 6 बोसोरसो जाबाय जानजि सानाया।
दा एसे नानायावनो आं एसे मोजां प्रमानखौ मोनदों आरो बे हालामाव जेसेबांनाखि बेबायदि सानाय सुनायजों भुगिना खावलायहरनो लुबैयो नामा आं बेखौनो खावलायगोन माने आङो गोबां समनिफ्रायनो भुगिनानै दङ गुबुन गुबुन मुलि बाहायदोंब्लाबो आयुर्वेदिक माबा माबि बाहायदोंब्लाबो एल'पेथिक बाहायदोंब्लाबो बेबायदि माने हामनायखौ आङो इन्स्टेन्ट सलुसनखौ नुवाखै आरोखि खिन्थु दिनै आङो बेवहाय एसे सम नाजानायावनो एसे मोजां मोनदों आरोखि बेखायनो आङो गुबुनफोरखौबो बेबायदिनो गोबां रोखोमनि मानसिफ्रा जान्जि सानाय बा बिदिनो गोदना सानाय माबा जइन्ट पेन माबा माबि पेन बेफोरबायदि दंलाबायो माने गोबां मानसिया बेफोरबायदि दङ बुंनानैसो लाया बेखायनो आङो बे जोंनि गसाइगाव ओनसोलाव खुलिनायखाय बे खाथि खालानि मानसिफोरखौबो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि बेमारजों भुगिनानै दङब्ला आंबायदि बिसोरबो फैनानै बे बड'लेण्ड थेरापि सेन्टारावहाय फैनानै बे सिकित्साखौ लाफैनो हागोन आरोखि